ya, kita harus putar benda. Kita dong kain kalau. Malah ya, belum. हिन्जाव थैजानाय दै बै आबौआ माने हिन्जाव थैजानाय दा फिन खेब हाबा खालामफिनबाय जेबो नङा होनब्ला लोगोफोर संसाराव जुदि मावना जानो हायोब्ला नोंहा जुदि नोङो गोमालांबायबा गावनि लोगोरि आंगोआ गोमालांबायबा नों सासे हाबा खालामनाय मोन्थाय दोङो बेफोरबायदि आरोना रायजो राजाजों रायलायनानै नाथाय बे गोरोन्थिया मा मिथिबायना बे गोरोन्थि जाया नोंनि लोगोरि सोरबा आंगो नोंनि हिन्जाव बा नोंनि हौवाया थैना थांबाय नों सासे हाबा खालामनाय मोन्थाय दोङो नोंहा हिन्जाव थाखानानै बा हौवा थाखानानैसो नोङो हाबा खालामफिननो मोन्थाय गैया नंगौना नङा लोगोफोर सासे लोगोरिया थैना थाङोब्ला बा सासे लोगोरिया बबावबा गोमाना थाङोब्ला नोंनो सासे लोगोनि आंगो गोनांथि जायो बा नोङो हौवा गैयाबानो हिन्जाव मानसिया मा मावनानै जागोन बा हौवा गैया हिन्जाव गैयाबानो बे सासे हौवाया मा मावनानै जागोन नों खामानि मावनो थांगोन न'खरनि खामानि मावग्रा मानसि गैया बा गथ' गथायखौ फोथि खामग्रा मानसि गैया होमबा सासे लोगोरिनि आंगोथि माबा जायोना नांगौथि गोनां जायोना बेनिखायनो सोरबा हिन्जाव थैजानाय बा हौवा थैजानाय सासे जुलि खालामनो हानायनि मोन्थाय दोङो लोगोफोर हेलौ लोगोफोर नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेइल नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ'आ मा जाहैगोन सेंग्रा सिख्लानि हाबाखौ बेसां नायनो नङा होनब्ला लोगोफोर सेंग्रा सिख्लानि हाबाखौथ' जोङो नायै अहालांबाय फिसानिफ्रायनो जों हाबाखौ मोनजाबाय सेंग्रा सिख्लाफोरनि एसे जोङो आबै आबौनि हाबाखौबो नायनो गोनां जायो नङा होनब्ला लोगोफोर माबा थिग बेफोरबायदिनो जोंहा नैबे भिडिअ'आ आबै आबौनि जागोन आबै आबौनि गोथार जुलि नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय जोबोद इन्टारेस्टिं मोनगोन भिडिअ'खौ नाथाय बे भिडिअ'खौ आंनो आनै जानाय आं आनै जायो बेखौ बे आंखौ माबा बुंबाय थायो आरोना बे आंखौ बिदिनो माबा लिंबाय थायो फागिन होननानै लिंबाय थायो बे आनैया आंनो भिडिअ'खौ शेयार खालामनानै हरदों आरोना नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअ'खौ जोबोद इन्टारेस्टिं मोनगोन आरो जेबो गाज्रि कमेन्ट हरनो नाङा बोराय बुरैबाबोथ' मोनसे खोथा दोङो मोनसे गोसो दोङो नङा होनबा लोगोफोर बैसोआ बोराय नाथाय गोसोआ बोराया बिदि साननानै लानांगौ ओमफ्रायो भिडिअ'खौ नायग्रोना लाबानो जाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनगोन खोमा गासैबो कंग्रेचुलेसन जासिहरबानो जाबाय हाबाखौ नायनानै सेंग्रा सिख्लानि हाबाखौलाय बेसेबां नायनो जोंलाय न' जोङो बोराय बुरैनि हाबाखौबो नायनांगौ बा जोंहा सोरबा बिहाव बिखुनजो जानो हागौ बेफोरबायदि हाबाखौबो नायनांगौ आरोना इन्टारेस्टिं मोनदों नायनानै भिडिअ'खौ दा फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो थाबैनो 1 लाख साबस्क्राइब खालामनो हादो नैबे चेनेलाव आंनिया एसामिस भिडिअबो फैगोन बर' भिडिअ फैगोन मिक्स भिडिअ फैगोन दै मोननै कन्टेन्ट हिसाबै लाना फैगोन आङो नोंथांमोना कन्टिनिउ थाब्लाबाय थाबानो जाबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम भिडिअ'खौ शेयार खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय दा जों गिबियावनो भिडिअ'खौ नायग्रोना लानोसै आबौ आबैया माबायदि जुलि जाखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दे दा नायग्रोना ला फार्स्टआवनो Ya, kita harus putar benda. Kita dong kain kalau. Malah ya, belum. Lurilah, beda spray, si Luria. Kebode. Kembali ke jalan. Kebode.
अके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा सरि आङो गामिखौ खिथानो बागरदो आरो खिथानो बागरदो माने बै आनै आंनो खोन्थाहरदियासै मा गामिनिमोन दा आनैनि गामिखौ आं मिथिगो देसं इसोरनि गामिनिनो जागोन दा गामिखौ मुं लालायला आङो ओमफ्राय माबायदि नांखो नोंथांमोना माबादो ओमफ्राय आमाइखौ आं डाइरेक्ट बुंखाना होनोसै जोंबो आमाइयानो जागोन खोमा ना बा आबौआनो जागोन हमना ला बेफोरबायदि सोमोन्दोआनो लिंबाय मोनसे नंगौना नङा हिन्जाव थैजानाय दै बै आबौआ माने हिन्जाव थैजानाय दा फिन खेबहाबा खामफिनबाय जेबो नङा होनब्ला लोगोफोर संसाराव जुदि मावना जानो हायोब्ला नोंहा जुदि नोङो गोमालांबायबा गावनि लोगोरि आंगोआ गोमालांबायबा नों सासे हाबा खालामनाय मोन्थाय दोङो बेफोरबायदि आरोना रायजो राजाजों रायलायनानै नाथाय बे गोरोन्थिया मा मिथिबायना बे गोरोन्थि जाया नोंनि लोगोरि सोरबा आंगो नोंनि हिन्जाव बा नोंनि हौवाया थैना थांबाय नों सासे हाबा खालामनाय मोन्थाय दोङो नोंहा हिन्जाव थाखानानै बा हौवा थाखानानैसो नोङो हाबा खालामफिननो मोन्थाय गैया नंगौना नङा लोगोफोर सासे लोगोरिया थैना थाङोब्ला बा सासे लोगोरिया बबावबा गोमाना थाङोब्ला नोंनो सासे लोगोनि आंगो गोनांथि जायो बा नोङो हौवा गैयाबानो हिन्जाव मानसिया मा मावनानै जागोन बा हौवा गैया हिन्जाव गैयाबानो बे सासे हौवाया मा मावनानै जागोन नों खामानि मावनो थांगोन न'खरनि खामानि मावग्रा मानसि गैया बा गथ' गथायखौ फोथि खालामग्रा मानसि गैया होमबा सासे लोगोरिनि आंगोथि माबा जायोना नांगौथि गोनां जायोना बेनिखायनो सोरबा हिन्जाव थैजानाय बा हौवा थैजानाय सासे जुलि खालामनो हानायनि मोन्थाय दोङो लोगोफोर नंगौना नङा दा गोरोन्थिया बैसो हौवा थाखानानैबो हिन्जाव थाखानानैबो थैया थाङालासिनो थाखानानैबो सानै साथाम लानायासो मोनसे गोरोन्थि जायो बेफोरबायदि आरोना आंनि बाथ्राखौ सोरबा गाज्रि मोनोबा सरि आरो माबाफोर गाज्रि बुंदोंबा कमेन्टआव लिरना हरनो हागोन मोजां बुंदोंब्लाबो राइट ब्रादार होननानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना खोन्थाहरगासिनो थेंक इउ स' माच नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरगासिनो जोबोद मोजां नांदों आंनि भिडिअखौ क'क्राझार उदालगुरि चिरां डिस्ट्रिक्ट गोबां मानसि नायगासिनो तामुलपुर नायदो रङियालाय जोंनि खाथियानो आरोना दा बेफोरबायदि गोबां मानसिया नायगासिनो थेंक इउ स' माच नोंथांमोना गावनि गामिखौ खोन्थाहरनायनि थाखाय गोबां सापर्ट होगासिनो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय दा हाबाखौ बोरै नांखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो आरो फिन खेब नोंथांमोना गावनि मुंखौ लानानै गावनि गामिखौ खोन्थाहरब्लानो जाबाय दै आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थाब्ला